थांनाय 5 बोसोरावनो इउपिपिएल गभर्नमेन्टआ जुदि फेरेंगा सार प्रमद बर' सारमोनाहाय रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै खेबसेबो बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनानोनो मोनखायाखै। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि रबिराम नार्जारि सारा जोंनो मा बाथ्रा फोरमायफैखो, बेजोंनो लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि गोबां आइजोफ्रानो दिनै इउपिपिएलनि हेंथायै लोगोसे मानव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै मानव गेदेर बारग' इएम हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी सार थामहिनबा फेरेंगा बसुमतारी सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांदो बा खोनासंलांदो। मासावहाय काउन्सिल जायोब्ला रन्जन दैमारि सार बिथांखौहाय बिथाङा जेलनिफ्राय बख'नानै बिटिसिनि सिट बानायनो होनदों। दा बिथांमोना बेखौ माने जोंनि बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनाहाय बेखौ माने बुजिनो हाखायो, साननानै मोनखानाय। थांनाय 5 बोसोरावनो इउपिपिएल गभर्नमेन्टआ जुदि फेरेंगा सार प्रमद बर' सारमोनाहाय रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै खेबसेबो बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनानोनो मोनखायाखै। अब्लालाय दिनैनि दिनाव मानोथो रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय बख'नानैहाय दिनैहाय मानो बिटिसिनि सिट बानायगोन होननानै नंखाय बाखाय माने रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावलाबायदों। बे जानो हाखाया। ओंखायनो दा जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना बेखौ बुजिखायो, मिन्थिखायो। माने बिथांमोना बेबायदि बुंसावलाबायबाबो जानाय नङा। आरो बिथांमोनाहाय दिनै सासे जाथिनि जाय गोबां माने गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबोनाय सार बिथांखौ दिनैहाय बिथांनि नामावहाय दिनै बिथांमोना पलिटिक्स खालामाबा मोजां जायो होननानै जोङो एसे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै जोङो सारमोननिसिम जोङो माने खावलायनो लुबैयो। जाय बिथाङाहाय माने थांनाय 5 बोसोरावहाय लाइमोनफोरनो गोबां माने साख्रि होगोन होननानै गोबां गिदिर गिदिर खोथा होन्दोंमोन, थगायदों। दिनै एनडिबि मार्टियार्स आदामोननोबो दिनैहाय साख्रि होगोन होननानै माने खोथा होनानै थगायदों। आरोबाव जोंनि लाइमोनफोरनिफ्राय बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो खोनानो मोन्दों गोबां माने फैसा लानानै साख्रि होगोन होननानै बिथाङा होनो हायियाव न'आव थानो हालायलायि माने उनावहाय हुमखि हैजादों होननानैबो जों खोनानो मोनो। इउपिपिएल सरकारनि खाथियाव नेताफोरनि खाथियाव जोंनि बर' ओनसोलखौ दानख'नानै मोननै मोनथाम थुख्रा खालामनानै समस्ति खालामनायखौ जों गनाया। समनि इउपिपिएलफोरनि नेताफ्रा बर'गाव नैबे बिटिसि समस्तिखौ अयनाय बाहागो होनाय माखासेखौ बावखुंग्रियाव दानख'नानै गारहरदों, माखासेखौ गथ'मायावहाय दोनदों। दानि बे इउपिपिएलनि जायफोर नेताफोर दंना बर'गाव ओनसोलाव आं दिनै जायखौ बिथांमोननो मोननो थाखाय बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि ओनसोलनि खामानि मावनो थाखाय खनसे आंनो सुजुग हो, आं मावनानै देखायगोन। आं मावनानै देखायगोन। रायजोफ्रा जेरै लुबैयो आं बेखौ मावगोन। बेनि थाखाय आंहा गोसोआव मोनसे थांखि दं। मानोना जोंनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन मिथिगौ दिनै बर'गाव ओनसोलनि गासैनिबो बर'गाव ओनसोलनि एरियाया दिनैहाय खावसेया बावखुंग्रिजों, खावसेया दिनै दतमाजों। बिटिसि समस्ति हिसाबै बर'गाव ओनसोलनि बे एलेकाया गथायै दङ। 9 नम्बर बर'गाव समस्ति हिसाबै जेरावनाखि जुबिराज राजाहा एमसिएलए जानानै दं। बे 9 नं बर'गाव एमसिएलए समस्ति बिटिसि समस्तिया खिन्थु थांनाय एमपि इलेक्सननि सिगां गोदान जेब्ला एमएलए समस्ति दानाय जादोंमोन गसाइगाव, दतमा, क'क्राझार, बावखुंग्रि, बरपेटा गासै मोनबा एमएलए समस्ति दानायाव दुखुनांथाव रोखोमै बै समनि इउपिपिएलफोरनि नेताफ्रा बर'गाव नैबे बिटिसि समस्तिखौ अयनाय बाहागो होनाय माखासेखौ बावखुंग्रियाव दानख'नानै गारहरदों, माखासेखौ दतमायावहाय दोनहरदों। बर'गाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा दतमा समस्तियावल' ज' थाजोबनो लुबैनायमोन। जोंखौ दतमा समस्तियाव ज' दोननांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन लिडारफोरनि खाथियाव। जेब्ला माखासेखौ नुबाय नों सिखारगाव, बंशीधरमा, आवलागुरि, बसकाटा, मदाथि, दावलिगुरि, दावलाबारि, खामारपारा जेब्ला खोलानि लाम ओनसोला बावखुंग्रि समस्तियाव थांबाय होमबा बे बर'गाव ओनसोलनि दल संगठनफ्रा रायजो राजाफ्रा आपत्ति खालामदोंमोन। इउपिपिएल सरकारनि खाथियाव नेताफोरनि खाथियाव जोंनि बर'गाव ओनसोलखौ दानख'नानै मोननै मोनथाम थुख्रा खालामनानै समस्ति खालामनायखौ जों गनाया। जोंखौ ज' खालामनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन, खिन्थु हायाखै। बावखुंग्रि समस्तियाव दिनै थांबाय।
सिखारनांगौनिफ्राय आरम्भ खालामनानै बे गासैबो अब्लाबो खस्थ'मा गासैबो दंफांनि माबाखौ बुंबाय मानो बै समनि दानि बे इउपिपिएलनि जायफोर नेताफोर दंना बङाइगाव ओनसोलाव आं दिनै दायखौ बिथांमोननो होयो बङाइगाव ओनसोलनिफ्राय जायफोर दिनै इउपिपिएलनि नेताफोर जानानै दंफैयोमोन मानो बिथांमोनहा बङाइगाव ओनसोलनिखौ मोनसे एमएलए समष्टियाव ज' हमथानानै दोननो हादिया मानो बिथांमोन सासेया मोननै मोनथाम जायगायाव मानो थुख्रा थुख्रि मानो दिनैहाय खालामजाखो बिथांमोना मा मावदों इउपिपिएल हान्जायाव थानानै बङाइगावनिफ्राय थांनाय बे नेताफोरा दिनै बङाइगाव ओनसोलखौ मानो बासायनो हादिया मानो आथिं दानस'नाय गोदोना दानस'नाय आखाइ दानस'नाय खालामनाय बायदि थुख्रा थुख्रि मोनसे ओनसोला दिनै मानो खालामजाखो बिथांमोना मा मावखो पार्टियाव थानानै बे ओनसोलखौ बासायनो हायाबा पार्टियाव थानानै मा लाबो मानो नांगौ जोंनो बेबायदि नेताखौ मानो नांगौ जोंनो बेबायदि दलखौ दिनै जुदि जों थायोमोनबा जों जुदि बे समाव बङाइगाव ओनसोलनिखौ बे जायगायाव क्षमतायाव थायोमोनबा जोंनि सरकारनि आमोलाव समष्टि गोदान बानायनाया जायोमोनबा आं माब्लाबाबो हाग्रामा महिला बिफान दानि बिटिसि सिटखौ बङाइगाव ओनसोलनिखौ दानख्रेब दुनख्रेब खालामहोनायाव गैयामोन आं होबथागौमोन जायखिजाया होबथागौमोन কিন্তু दिनै इउपिपिएल नेताफ्रा मा होबथानो हादों अनलाइन भाबै जों मोननै मोनथामाव थेरे खालामगोन जुदि बे समाव आं दङमोन आं जुदि बे समाव इउपिपिएलआव थानायमोनबा हमना लादो कारण बिथांमोननि आमोलावनो समष्टिखौ बिथांमोनहानो बानायदों बिथांमोनहासो बानायदों बे एमएलए समष्टि दा गोदान बानायनाया बे इउपिपिएलनि नेताफोरसो बानायदों बिथांमोननि सरकारासो बानायदों दिनै जुदि बे समाव आं इउपिपिएलआव दा बोरैबा हय जुदि थाफानायमोनबा जिन्दगिबो आङो बे बङाइगाव ओनसोलखौ मोननै मोनथामाव बोखावहोआमोन होबथागौमोन কিন্তু हायाखै मानो हायाखै दुर्बल जे पर्यायाव थांखि लानानै खामानि मावो डिसिसन लायो बे जायगायावनो गैया अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय जोंहा रबिराम नार्जारी सारनि बुंनाय बिबुंथि लोगोसे गोबां भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना खोनानो मोनबाय दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव जों बबे मोनसे पलिटिक्स पार्टियाव भटखौ होनांगौ बिनि बागै बुजिनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब